जोंहा फुङाव मैखुन खायो नागिरदों फुङाव नङाबा मोनले सारिथायाव सिखारबा जाया मालायजों खायो सर नै मैखुना नागिरहांबायमोन जोंहा मैखुनखौ बैथिंहाय सानै मानसि दं नै मोनहांबाय अबेथिं खाहैनांगौ जाखो बोरो नै जों लागो क'क्राझार लामाया अबेथिं खाफैखो गौरां र'डआव फैबाय जों बे मैखुनखौनो खाफैदों जोङो नै मैखुना बेनो खाखांबायथ' सोरबा बे मोनबायानो मेरला नै मैखुना नै माखासे नै बे सेवबायना मारै सेवखो जाजागोन ना जाजालासै बियो जाजायो ला बै मोनसेया बिलाइ ला बिलाइया जाजायो साला हिरिम्बा गैयियाव ओरैहाय खाखुमानां आहा नै मेरलाथारबोबो आंना बांसिन फिथानिफ्राय अबावहाय गावहा गावनिखौ बुरजाथ' जाबाय बेसेबां मोना मा नांगौ सोरना बांसिन आंना मानसिबाय फाग्लिफोर बेरा ओमफ्राय लिरदेरदो रायबो माला बिदि खाया बिलाय आंना लिरदो हाजोबसै बिलाय समानसो समान मोनजोबदा प्लास्टिकजों जाजों एसे लिरसिन आरो नै जोङो मैखुन खाना फैनानै मेंनानै जिरायफैबाय फैनोसै आराम जिरायनानै थाबाय जों बार गुसु पासता जाबाय दा बेबायदि टाइमाव सिखारग्राङा नङाबा खालबाराव आराम जिरायफैबाय जों मेंबाय जि थाबायबाय पासताल' जादों दाबो नायलाय बे मा मैखुन आयौ बिबार बायदि थाइजौनि मैखुन फैखागोन खादो एरबा खादो मारै सायोथाय जि गोथाव जायो बिदि टमेन्टनाया बिदिया माबा मैखुन मा होनो नैबे गिदिरद्राया जाद्रायनाय नंलादां थाइजौ माबा दालाइ बोरायाव बेरनाय थाइजौनियाबो जाजायो जा बुरजा खानानै लाबोबाय माखौबा फुंजा फान्थाव फाजा सारायसो जाथारसै साराय फिसाजों दै गगोन बे बुरजानो लोगोफोर सुरु खालामसै जानायनि दहाय मैखुन लायनाय निरामिसहाय गैया सिबाय गोरिब मानसि मैखुनखौ जाखानोसै नो अयथासार गोथाव मैखुननि फाग्लि आयु
मैखुनफोरखौबो बेसेबांहा खुन्थाइ नाराबोनो खुन्थाइ नाराबो गोथां फांखाया बन्द' खालामनांगौमोनलै र' आंना बाराबा बिदि प्लेटाव साइज खालामलायनाय हाननायखौबा जानो बायो बिराद टाइम लायो बिदि हाननो नांगौबा लानानै जाजोबगोन आं जायगायावनो बिदि बायो फान्थाव फाजायाबो मानसिफोर हाया मोनबा मैखुनखौ बुरजा मोनबोबावगौमोनथ' जों नोंनो फान्थावखौ होआसै आङो फान्थाव जाखाङो फान्थावखौ होआसै आङो मिरामिस जाबाबो मोजां मोजां जानांगौ भिटामिन मोननाय आयरन मोननाय प्रटिन मोननायफोरखौ मैखुनाथ' प्रटिन दंना आरो मोजां ना गैयासो नामा आं मिथिलायलाङाहाय लेखा रोंखायनो प्रटिन दंना गैया आं फान्थावखौ बिदि गोलाव गोलाव एवनानै जाबा जि गोथाव मोनजायो जाहाथे दा बे फटाखौ होथैलाय बिफाया मा बोरैबा मोदानदों मबाइला बोरैबा मोदानफैदों बरिया मेगनाव नांजोबदों नों गोथाव जादोंना दाख्लैनिफ्राय गोथावसो जादों मैखुना जा गोथाव मोनजाखादोंहाय सयथि जिगाब मैखुनजों एखेखा गोथावा माने जिगाबनियानो खोमालै नाराबारियावसो नालाय फिसाजार आरो माबा मेजेम मैखुन होनोनो दहाय सासे लोगोआ सोंहरदोंमोन जाजाना जाजाया बे मैखुनखौ गावनो सोरबा फानहैदोंनो खुन्थाइ नारायाबो गोथाव गोथां खुन्थाइ नाराखौ बांद्राय एवबा गोथाव मोनजाया एसे खम एवनांगौ खोबगासिनो मोनखायो बे फान्थाव बायदिसो जानां खारदावथारनोसैलाय नामा ओरै गाव खारदावलाबाय थानोसै फैदो
자, 호르 나르러. 감자는 말이 건너. 호르 당난 거 드셔봐. 손이 발 걸로 나면 라이카요. 가시도 가만히 안 해. Para ko ba para sana hani sa lablabay na hatra cái can hột này rồi rồi đừng đi thăm giúp cái đừng ấy khách không là bọn hả tao mà không sao nào còn मैखुन फान्थाव भाजा खुन्थाइ नारा भाजा दालि सबनायाव मैखुन 이제 너무 예쁜다. 좋다구나. 냉국하고 방식은 사료로 먹래. 맞아, 알아들 거래. 그래서 파이피니스 슬림슬람 잘 타병. 깡시는 아반 포세야. Ôi ra ra nha. Ôi chào nó hát rạng này kìa.